खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोननो गासैनिसिमबो फुं नुजाफैलायबाय आङो दिनै माने ओंखारलांनो नागिरदों न'निफ्राय साननैसोनि थाखाय बेखौनो एकदम माने फुङावनो उथिनो गोनां जादों आरो 4:30 उथिनानै दा 5टासो जाबाय ब्रास खालामखांबाय मोखां सुखांबाय दा क्रिम फोनगासिनो दुगैलायला एकदम गुसुबो नालाय आरो टाइमाबो मिलायहैनाय नंला आरो खायसे फिसा बुस्थुबो सोबावनो लागा दङ नै क्रिमफोरखौ आं दानि लानाय जादों नालाय बेखौ सोना लानोसै बेनिफ्राय लाल सा एसे लाल सा लोङाबाथ' जाखाया नङाब्ला स्रां मोनाना लाल सा लोंना लाखांनानै दा नै फैगासिनो बास स्टेन्डसिम फैगासिनो मिस्टारा दोनफैदो हौवाया थांफाथ'वा जोंहा फिसालाजों आंजों आरो दादा सासे थांफागोन एकदम फुं नालाय खालिथार बिराद फ्रेस जोंनि बासआ फैथ'वाखै बिनिखायनो दसे नेगासिनो मानसिफोरबो दङ आरो बिदिनो नै बासआ सालायबाय नै मानसिफोरा खम बर्थमान दा लामासो जालांगोन ना मानसिफोरा दाथ' बैसागोनि बोथोर बयबो न'आव थांखायो जोंखौ जिरायना लाखाबाय बेनिफ्राय थांबाय थानोसै न' मोनफैबाय लामाफोराव आं जेबो बिदि भिडिअ खालामाखै उन्दुनोबो ओंखारबोदोंमोन आरो ओंखामबो जाखांबाय जों 8:30 ग्रोबाव मोनफैदों बैनो आंनि सिद्दा उनथिंजाय बाबानि मोनसे गोदान न' बानायगासिनो आरो नैबे मन्दिर मोथाथा नुदों नोंथांमोना सान्दुं ओरै मोथाथा नांफैदों सानजौफुआव जानो थाखाय नै बाजारनिफ्राय ना बायना लाबोदों एवफ्रामना दोनदो माने दा जागोन आरो सानजौफुआव इथिंजाय दाउ लकेल बेखौबो सुनानै साफा लाखाबाय दिनै मैगंखौ जागोन बोथोरनि मैगं जिंखा बयबोथ' मोजां मोनखायोना आरो गरम दिनाव बिराद गोथाव जाखायो बेनिफ्राय आं दानि बिराद गोबाव 2 घन्टासो न'आव गैयामोन आब' सासेनाव बेरायनो थांदोंमोन बेफोराव आं जेबो भिडिअ खालामासै बे फैनानै नै दासो दुगैखांबाय आङो दुगैनानै साहा एसे लोंना लाबावनि गरमबाबोथ' साहा लोंखायोना बिथिंजाय नै जिंखा ओंख्रिया माने एसे गोदौगासिनो दा 2:30 बाजिबाय नै जिंखाजों नाजों बिराद गोथाव नुखादो आरो गोथावबो जाखायो लेस्रा भाजा थाइसुम हानाय बेनिफ्राय बेदरखौ संथ'वाखै आरो मोननै गाहाम जालायला आरो दा गरमबो दा हराव जासिगोन बेदरखौ दानिया जाबाय थानोसै नोंथांमोनाथ' मोनाखादों जानांगौ एसे आं दिनै बिमा बिफानि न'आव फैदों बैसागो बोथोर ओरैनो मागो बैसागो बन्द'फोरबा जों फैखायो दिनै नाथाय जोङो माने गथ'जों आंजोंल' फैग्रोदो हासबेन्डआ फैथ'वाखै बियो माने सुटि मोनथ'वाखै नालाय उनाव बियो फैनानै जोंखौ लांफैगोन ओंखाम जाखांबाय बिनिखायनो आं एसे ओरैनो बासनफोरखौ सुना होगासिनो मोजाङैनो जाखाबाय दिनै नाजों जिंखाजों माने बेलेगा संनाय गोथाव मोनखायोना बेलेगनि आखाइनि संनायखौ आं दैखौ दासो लोंनायदो ओंखाम जाखांनानै आं दै लोंथ'वाखैमोन दसे गोबाव थानायनि उनाव आं जाखांनानै नोंथांमोनजों नुजाफैलायबाय नै आरो जालायनोसै न'आव सानफ्रोमबो गाइखेर सुक्ति खालामो नालाय बेखौनो माने बिदि गाइखेर दाखा खालामदो आरो आंथ' बिराद मोजां मोनखायो गाइखेर दाखा जानो नोंथांमोना सोर मोजां मोनो आरो माने जानानैबो मोजां मोनदो मानोना गोखै गैयामोन आरो गोखै खममोन ओरैनोथ' गाइखेर दाखाफोरा बिराद गोखै जायोना खायसे बे माने मोजांथार आरो गोखै गैया सिनि होआलासिनोबो जानो हायो गोसोब्ला आं एसे सिनि होनानै जानायसै दानिया जाखांनानै नै बाबानि न' लुनायखौ एसे नायफैलायबाय आङो बहुद खामानि दंबावो बिदिनो मावहोलांगासिनो मावग्राफोरा मिस्ट्रिफोरा दानिया गोजौथिंजाय एसे थांबावनि बोरै जाना दोङो गोजौआवथ' बानायथ'वाखै थेवबो ओरैनो नायहैनि बिराद बार खोलो नांना दङ आरो दा जेबो बिदि बानायनाय जायाखै नालाय साइडआव एकदम बार खोलो नांखायो आरो गरम दिनाव बिराद मोजां जाखायो थानो आरो माने सोरगिदिं फोथार थाबायना बारा बिराद फैखायो फोथारनिफ्राय नै माथानि अग्रं दख'ना दागासिनो गरम दिनावथ' बिराद मोजां जाखायोना बेखौ आरो गाननानैबो मोजां मोनो आरो गुसु गरम जाया आरो लोगोसेनो दिनैनि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो